Hello logoफोर good morning. Welcome back to Sonsar दैमानि another vlog. So logoफोर दिनैहाय जोंना आघोन फोरबोनि ओंखाम गोरलै जानो नागिरदों आरोना रायजोआवनो जोंना जयै जायो दे लोगोफोर माबा एखेलगे बेबादि माने न'खर न'खर सिगांनि बादि जोंना जाला सिगांनि बादि जायोबाथ' अनेक टाइम लायो नालाय माने सानसेयावनो सोरहाबा न'खरब्रै न'खरबा न'खरथाम गाहाम जायो नालाय ओमफ्राय देउरिफोरा माने गिदिंजोबनो हाया आर'ज खालामनाय मानाय रायजोफ्रा गिदिंजोबनो हाया बेखायनो रायजोनि बाथौ थानसालियावनो जयै जायो आरोना लोगोफोर बयबो ओंखाम गोरलैखौहाय थ' आङो बेवहायनो माने सेंग्राफोरा फिरफिला बिरहोनो सेंग्राफोरनि फाला नालाय फिरफिला बिरहोनाया बेखायनो आङो नै सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै आङो मोखां सुबाय आरो मोखां सुनानै दायो दङ ओमफ्राय दुगैनानै आङो रेडि जानानै थांनोसै बिबार खानानै थ' अननानै भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबाय थादो आरो आंनि चेनेलाव जाय गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोसे लाइक कमेन्ट मोजां मोनोबाथ' कमेन्ट खालामबानो जाबाय थ' अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर फैदो अब्ला आंजों लोगोसे बाथौ थानसालि मन्दिर थांनो बिबार खाना लाबाय आरो बिबारा बिराद बुरजा बेयाव बारा सिनायाखै आरोना जों नै दायो फिरफिला बिरहोनो थांनो नागिरदों बाथौ थानसालियाव ओमफ्राय नै बेवहाय बिबार लादों धुप लादों ओमफ्राय बिस्किट लादों ओमफ्राय थाव लादों ओमफ्राय बुट लादों एसे ओमफ्राय नै जोंना लोगोफोरा फैगासिनो गय बारि जि मोजां लोगोफोर भिउआ नै जोंनि गामिया आं लाबोदों माबा माइ लिस्ट होदों आरो सोर सोर मा होदों मा होफैयाखै आं लाबोनाय बिबारा नै लोगोफोर जि समायना जोंनि बाथौ थानसालिखौ नै बानायगासिनो लोगोफोर कमप्लिट जायाखै आरोना द्रप दंथ'यो लोगोफोर गेट बानायनो थालिर दंफां दानगासिनो गब्लाया ओमफ्राय आंबो हमफाना होदों आरोना लोगोफोर अमा मेजेम जाग्राया साहा लोंगासिनो गाइखेरनि साहा बिस्कुटजों फिसालासो जाजोब गासिखौबो नै साथाम बिसोर माला सुगासिनो बिबार माला नै गेटआवहाय होनो ओमफ्राय नै लोगोफोर माबादि नुदों बेखौ कमेन्टआव खिथाहरनाय बिराद सिम्पोल साजायदों आरोना माबा एसेबां बिबारबो गैया नालाय बेखायनो बिराद सिम्पोल साजायबाय जोङो नै ओंखाम गोरलैनि ओमफ्राय गोजौआव मोनसे माबा होदों नै बिराद सिम्पोलखा लोगोफोर मालायफोरा बिराद साजायो ओमफ्राय जोंनिया बारा साजाया आरोना लोगोफोर बिराद सिम्पोल बिबारानो लोगोफोर नोंसोरनो माला सुग्राफोरा ओमफ्राय बिथाङा नै खुलुमबाय खुलुमबाय आङो गोबारैनो खावलागोन नायगिरि बिथांमोनखौ जोंहा संसार दैमा अफिसियेल इउटुब चेनेलखौ गोख्रै साबस्क्राइब खालामनानै हो बिथाङाबो जाहाथे बि बयसमोन बायदि जाहैनो हायो आलफ्राइड बायदि जाहैनो हायो आलफ्रेडखौ लांखायो नामा नै लोगोफोर नै फिसालाफोरा मावगासिनो बिबारखौ फानगासिनो आरोना लोगोफोर बेयाव बिराद सिम्पोल साजायदों जोङो लोगोफोर माने अभारद्राय थं थं थालिर दंफांखौ गायनानै दोनबाबो समायनाय नङा नालाय ओमफ्राय बेखायनो बिबारखौ एसे माला सुनानै जोङो फानबाय आरोना आं फोरोंबाय बिसोरखौ
अलमस्ट नै कमप्लिट जासिगोनानो लोगोफोर थ' फाइनाल लुक्सखौ दायो नायनो हासिगोन नै लोगोफोर माबा बावनाय थिनायनि जगार खालामगासिनो बेवहायबो लोगोफोर नै बुट प्रसादफोर माबा खालामदों नैबे खुसेर माबा सोलाय गोसोम जाजोब्बाय आरो दैयानो नै माबायदि गोसोम जादों नै लोगोफोर मैगं थाइगंखौ एसे दिन्थिफैदों आङो बिथिंजाय पियास लेमगासिनो नैखि फानलु बाजार दिरुनदों आं जानो होनना एसे माबा खालामदों आरोना नै बान्दा कबि ओमफ्राय फुलकबि इउटुब बन्द खाबा बे आबे ओमफ्राय बिथिंजाय नै दुन्दिया सायगासिनो दुन्दिया मोनजोब्बाय ओमफ्राय गोमो गोमो मुलि होनाय माबा होनाय ना ओमफ्राय बिलाइ बिलाइखौसो गारजोब्बाय एसे मोजां मोजांखौल' दोनबाय आरो बेदरखौ दिन्थिगोन र' दाउआबो दं दाउआ नै दाउ बेदराबो बिमानि आरो बे बाल्थिङावबो मा दङ नैबे मा होनदोंमोनलाय माबा अमा बिबु नै लोगोफोर बियो ओमफ्राय नै दाउ बेदरा बेयावबो दङ गामलानिथार गामला नै बाल्थिंसे ओमफ्राय गामलासे ओमफ्राय बियो मा होनदों अमा बिथैनो लोगोफोर बियो ओमफ्राय नैयो नै अमा बेदर जा मोजां लोगोफोर नै माबा बांद्राय मेजेमबो नंद्राया बांद्राय मेजेम गैयैबो नंद्राया मिडियामनि आरो बिराद गोथाव जायो बिदिया जानो आदा खि राननाय जाबायलै बिथाङा आदा ओमफ्राय नैथि मैगं सायगासिनो 29 जों गामिया थैयोलै दाउ जाग्रा सोर दं दायो नै माइनाव बरायबाय आरोना लोगोफोर माइनावनि थादों
बावनाय थिनायफोरा नै लोगोफोर नायदो बिथाङा सासेया गाहाय दिउरि बियो सेकेन्ड नैबे सासेया थार्ड आरो इउएसआइफोर बिसोरो दायो माइनाव दिखांसिगोन माइनावखौ न'खर न'खर लांसिगोन आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादों अननानै जोबजासिम जाय जाय बिथांमोना बाथौआरि अननानै जोबजासिम नायलांदो जोबखादों आरो जाय फार्स्ट होदों माने बेफोरबायदिनो ओमफ्राय जाय सेकेन्ड होदों बे सेकेन्ड नामा लांग्रोनो मोनगोन आरोना माइनावखौहाय दायो गावबा गाव माबा खालामबाय थादों आलारि फोजोंगासिनो दायो गावबा गाव जोंहा आइया बहा थाखोथाय दा माइनाव लांनायखौ आं एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोर सोरनियाव दिनैनि दिनावहाय मा होनो ओंखाम गोरलै जादों कमेन्टआव खिथाहरनाय लोगोफोर अननानै जोंनिया दिनैनो फार्स्ट स्टार्टिं ओंखाम गोरलैया खिन्थु खायफाफोरनियावहाय दिनै जायाखै आरो खायफाया गाबोन जागोन खोमा ओमफ्राय बिदि गामि लायै गामि आरो जोंनिया माने दिनै फार्स्टआवनो ओंखाम गोरलैखौहाय जायो आरो दा नै बावखांबाय थिखांबाय दायो माइनाव थिखोसिगोन ओमफ्राय माइनाव थिखोखांनानै नैबे सासेया जोंहा आइ दै नैबे सासेया जोंहा आइ ओमफ्राय माइनाव थिखोखांनानै जयैनो न'खर न'खर थिखोना दोननानै फैसिगोन कारेन्ट थांबाय हनै ओमफ्राय माइनावखौ दोनना फैनानैसो बयबो जालायसिगोन आरो ओंखामै नै लोगोफोर बिथाङानो फार्स्ट आरो बे आइजोआनो फार्स्ट टाइम माइनावखौ लांग्रोसिगोन बेनो फार्स्ट लोगोफोर नायलांबाय थादो लांगोन बोसोर नोंसानिखौ नों हा बाजै माबा फैखादो नै लोगोफोर बिथाङा जोंसार बिथांलाहा बिथाङा जोंसार जानानै दङ आरोना बेखायनो रावबो जमासि गैया नालाय बेखायनो जोंसारानो लांबाय आरो माइनावखौथ' लांखालांगोन नङा होनबा लोगोफोर फनाबो जेनबावगोन लोगोफोर बेयो उपाय गैया नै लोगोफोर माइनाव लांजोब्बाय आरोना लोगोफोर बिसोरो सानजाथिंजायनि न' खाथि खाथि नालाय जि लारि लारि थांदों जि समायना नुदों लोगोफोर थांबाय थादों मालाय एसे मोनाहांबाय दे लोगोफोर भिडिअखौ एसे मारैबासो नुबाय थ' जोबजासिम नायलांदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बे बाजियानो माइनाव लाबोनाया लास्ट आरोना लोगोफोर कारन बिसोरना बाथौ थानसालि नांजाबनाय आरोना बेखायनो बे लास्ट आरो बाजिया ओमफ्राय आं लास्टनिखौ दिन्थिनो होननानै आं एसे भिडिअ लानाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर बिसोरनि न'आवनो बोसोरफ्रोमबो ओंखाम गोरलैखौहाय रायजोफोरा जायो आरोना लोगोफोर नैबे बाजिया माइनाव थिसनखांनायनि उनाव गामिनि रायजो राजा बयबो जयैनो बिसोरनि सिरियावनो ओंखाम गोरलैखौहाय जासिगोन आरो नै लोगोफोर अमा बेदरा मोनबाय आरोना लोगोफोर खांबाय नै जि टेस्ट जाखादों लोगोफोर नैबेथि दै लोंनो फुदुंदों नैथि अरगें दङ नैथि जोंसारा नै बिराद बेस्थ' मबाइलाव ओमफ्राय नैथि ओंखाम ओमफ्राय नैयाव सातनि दङमोनदां आं देखायबाय थायासै नै अनला बिथाङा संनाय अनला
बिराद सुइट मोदोमखादों दुन्दिया होनाय मानाय उखुन्दै खुदों दासो खांदों आरोना लोगोफोर थ' दायो जानोसै आरो ओंखाम गोरलै गोथाव नायनाय भिडिअ खेबबाय थादों नागिरदों दायो माबा बुट जाग्रोदों ओमफ्राय नै दिनैसो बिराद गोबावनि उनाव बेयाव जानो मोनसिगोन आरोना लोगोफोर ओंखाम गोरलैखौहाय नैबे थालिरनि दनायावहाय जानांगौ आरोना लोगोफोर होनबासो माने ओंखाम गोरलै जानाय बादि मोनो थोरसियाव जाबाथाय न'आव जानाय बादिसो मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गासिबो नै बेयो न'निफ्राय थोरसि लाना फैखादों आरो खायफा लाना फैयो ओमफ्राय आङो बिदियाव जानो बिराद मोजां मोनो आरो इमान भिडिअ खेबबाय थानो सोलाबासै दे लोगोफोर आं माने मा होनो ओंखाम रानदोंमोन आरो ओंखाम ओंख्रि रानदोंमोन ओमफ्राय जों नै सेकेन्ड टाइमाव जाबाय आरो फार्स्ट टाइमाव रानखांबाय आं भिडिअखौ लाबाय थानो सोलाबासै लोगोफोर थ' लोगोफोर आं जाग्रोना लानोसै अब्ला लोगोफोर आङो जाबाय थानायखौ दिन्थिबाय थायासै आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय